हाय लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय सुनाफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासे नायनानै होलांगोन होननानै नै लोगोफोर आंहा दा नै साहा फुदुंगासिनो नै लोगोफोर आंना गाइखेरानो गावदों दिनैहाय नै लाल साहासो बानायबाय नै साहा लोंसै लोगोफोर नै सिखारग्रोमोनना साहा बानायग्रोबाय आरो आङो नै आंना गाइखेरानो गावनानै थादों मोनायाव मैया माइ गायहैनानै नै फुदुंनाया एसे खम जादों आरो नै गाइखेरा गावनानै थाबाय आरो लोगोफोर बिदिनो जों मा दिन्थिलांनोसैलाय नै आं दा साहा बानायग्रोदों आरो सनाफोर आंहा साहा बानायगासिनो लाल साहासो नै लोगोफोर गाइखेरा गावबाय जोंहा नै मैयाहाय फुदुंनाया खम जादों आरो नै माइ गायहैनायाव खेबसे फुदुंनो सानजौफुआव फुङाव फुदुंनायल' ओमफ्राय मोनायाव फुदुंबाय गावबायसो आरो नै दा फुङाव लाल साहाखौनो लोंसै दा सेरबा गाइखेर साहा लोंफिनसिगोन आरो नै लाल साहा लोंसै लोगोफोर नोगोद गोथाव फुदुंबाय आं लाल साहाखौ लोगोफोर गोदै होनानै नोंबो लोंसै नै जोंहा रानिया फुङावनो देलायबाय नै गाबबायसो खिथानायखाय गोथाव नानि साया गोथाव नानियाबो साहा लोंबाय जा मैथाजों खांख्राइ जानोसै नै मैथाजों खांख्राइ दंसै खांख्राइखौबो सायखांबाय नै मैथाखौबो सायखांबाय आरो संसै एबार मैथा खांख्राइ दालि जल दालिया रुइबाय आरो नै गोदौ होफिननानै थाव सेरनोसै दालि जानबाय लोगोफोर आंना मैथाजों नाखौ संबाय आरो नै टेस्टि जाबाय मैथा खांख्राइ नाथुर बिमा ओमफ्राय नै ना बोथिया गोरलै गोरलैबो आरो एसे संगासिनो मोनबाय क्रिस्पि जाखाथारबाय बांद्राय गोखैद्रायबो जायासै आरो खांख्राइ मेलेम गोनांखाय लोगोफोर मैथाजों खांख्राइया मोनबाय आंना नै खांनोसै आङो जि गोथाव जाबाय खांख्राइ मेलेमजों मैथा ओमफ्राय नाथुर बिमा ना गोरलै होनानै संबाय आरो दिनैहाय नै गोथाव मोदोमथारबाय मैया उलुबारि बाजारनिफ्राय लाबोनायमोन आरो बे खांख्राइयाबो ओमफ्राय ना गोरलै नाथुर बिमायाबो बेखौ नाथुर बिमाजों ओमफ्राय ना गान्दा गागेब मासे आरो बेखौ बाथोन देबाय नै बाथोन देनाय एवबाय देनोसै ना गान्दा गागेबबो मासे दंमोन आरो दालि जहलाबो मोनबाय आरो बाथोन देनोसै बेखौ बाथोन देनाय एवदों आरो एसे गान्दा गागेबबो मासे दंखायोमोन आरो ना गोरलैजों ना बाथोन मैथा खांख्राइ दालि जहल मोनजोब्बाय गासिबो लोगोफोर दिनैनि ओंख्रिया आंना बेदर गैया दे मैथाजों खांख्राइ नासो देनोसै बाथोन लोगोफोर ओंखाम जानोसै जोंहा मैथा खांख्राइ नाथुर बिमा थास' बिबारजों खांख्राइ ना बाथोन दालि जल जानोसै नै जानोसैलाय लोगोफोर नै मैथा खांख्राइ नाथुर बिमा थास' बिबार ओमफ्राय नै ना बाथोन मा होनदों मा दै नांगौ ना थेंक इउ ओंखाम जानोसै
ओंख्रि संबाय था ओइ नै दाउ गोलैबोनानै दंफैयो मा दाउ दाउस्रिसोना दाउसासोथाय अखाजों सिरिदों खोमा खांख्राइ जामि बायनाय आरो उलुबारि बाजारनिफ्राय लाबोनायनिया मैया बेलासियाव बे थास' बिबारा मोनानि संनाय आरो आं मैया माइ गायनायाव लाबोफानाय नों ओंखाम जाखांबाय मा आयं जादों आयंजों आंनि गेलेदों नैयाव Thank you. Mami दै फैबाय ने लोगोफोर दाउस्रि बाहानिफ्राय नै दाउ खौवौना माथाय नै ओइ नारिखल बिफांनिफ्राय गोग्लैदों आरो नै अखाजों जि साइसनि जा गोसोमनो दाउ खौवौना माथाय आं बांद्राय सिनाया आरो नै आब'आ दाउ खौवौ होनदों आरो दहाय सिरिदों आरो नै गोसाखा आसुगुरा दाउ सिरिनाय मा दाउथाय लोगोफोर नै जि साइज खानाय लोगोफोर जोंहा दुब्लि बारियाव नै माइ गायनो फैलायबाय आरो दिनैबो नै दिनैथ' अखायानो खम हाथारबाय नालाय नै दैयानो रानलायबाय आरो गासिबो अखा हाबाल' दै जायो आरो नै मालाय गुबुनाबो गायगासिनो हालेवखांनानै हाबो गायफानोसै नै दिनैहाय दब्लायनैल' गायगोन आरो लोगोफोर बे दब्लायसे ओमफ्राय नै ओरैजाय दब्लायसे माइ गायनोसैलाय लोगोफोर नै जोंहा ओइ गुमैया होख्लायबाय रानथाब जानो गिनानै दैखौ गायनो मोजांथार र' एसे भिडिअ लादों नों माइ गायनायखौ नै लोगोफोर जोंना गुमियाबो होबाय गायनाया गोजा जाबाय ने रोमोबाय दाख्लै फुनायमोन ओइथिं आब' गायदों आहाबो गायनोसै लोगोफोरा हाबो दैयानो दरसे रानहाबथारबाय अखा हायाबाथाय नानि फैबाय ए फैबायदां आं नानिखौ गारबोदोंमोन नालाय नानियाबो बिमाखौ नागिरना फैबाय खोमा दिनै हायासै नै रानथाबजोब्बाय आरो दसेनो अखाया जोंनाबा नै बे दब्लायसेयाबो गायजाबावगौमोन ने खालिया लांदां जानो फाग्लाखालै दुब्लियानो हाबाल' दै थालायो नै माइ गायनाया साहा मोनलोंबाय जोंहा ओइ नै नानि मोनहा साहा होफैबाय जोंना नानिजों बेफोरजों दैजोंसो खोथा खोथियाबो गैलाना खोथियाया दब्लायनै नङाबा दब्लायथाम थांबावगोन दै जायोबा दैयानो रानबायबा दिनै लाडु गायफिना होलायनाय खोथियानो गैला एसेल'सै गायनो दंबावो नों मबाइल नायबाय थादों दुब्लि बारियाव फैनाङालै गोलोमो सान्दुं गोसायाव गारदोंना नानि न'आव आयंजों नै आङो बिमायंजों गारबोदोंमोन नानिखौ मबाइल नायनानै खाफेरबाय लोगोफोर दब्लायसे दंबावोमोन खोथिया थोस्लाबासै नै खोथिया फुनो थांसै आरो
नै नानि जिरायग्रा सियारबो लाबोखादोंमोन आङो नानिया फैयो नालाय माइ गायनायाव बेलासियाव गायफैनोसै बे दब्लायसे थानायखौ खोथिया फुनानै लाहैग्रोनोसै न'आव इयावबो दङ ओमफ्राय मोजां नङा आरो इनिया मोसौ जाबाय ओमफ्राय न'निखौसो फुदों आरो दब्लायसेखौ दाहाय गायफैनोसै बेलासियाव दा खोथिया फुनानै लाहैग्रोनोसै बांद्राय टाइमबो जायाखै नालाय दासो 11:30 जादों 10 आखासेल' नांसै आरो खोथिया फुनो थांसै लोगोफोर फुनोसैलाय एबार नै दिनैहाय एसेखौनो फुलाय गायलाय जाबाय आरो एसे गायबोबाय दब्लायथाम ओमफ्राय नै एसे फुनोसैलाय 15 आखासो फुनांगोन आरो दिनैहाय गायलाय फुलाय फुनोसै माबायदि गाग्लिजोब्बाय नै दाउआ लोगोफोर न' खाथिखाय दाउ गाग्लिजोब्बाय नै फुनोसै नै लोगोफोर जोंहा दा खोथियाखौ फुबाय आरो न' खाथियाव दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै सनाफोर बाय बाय नेक्स्ट थाबैनो लोगो मोनफिनगोन